कमा बिबार नै दिनैसो आङो फार्स्ट टाइम नुदों कमा बिबारखौ। कमा बिबारजों मा होनो बेखौ अमा बेदर संगोन नै। दिनैसो नुबाय आरोना, ओमफ्राय दिनैसो फार्स्ट मोनजागोन, संनो नागिरदों नै। पियासखौ एवफ्रामग्रोना लाबाय नै, पियास होग्रोबाय। एबार बेदरखौ होनोसै, बेदरखौ होबाय एबार। हालदै संख्रि होबाय। नोगोद गोथाव जाखासिगोनलै, हालदै संख्रि होबाय नै। मोनफ्रामबायानो जानो हानाय जाबाय नै। एबार कमा बिबारखौ होनोसै नै, कमा बिबारा नै। बा दिनैसो फार्स्ट टाइम कमा बिबार होनोसै। कमा बिबारखौ होबाय। कमा बिबारखौ होबाय नै, कमा बिबारखौ होबाय। कमा बिबारखौ होबाय। बा दिनैसो फार्स्ट टाइम मोनजासिगोन कमा बिबारजों अमा बेदर। कमा बिबारजों अमा बेदर फार्स्ट टाइम मोनजासिगोन। मोनसिगोनानो नै, मोनजासिगोन नै, मोनसिगोन। मोनसिगोन। मोनबाय नै लोगोफोर, जानायनि समा सफैबाय, मोनबायानो। खांनोसै दसे थानानै।